आदे आरो मादैमोन नैबे सेंग्राया जाहैबाय बेंगालरावहाय खामानि मावोमोन राइट बेयावहाय मा बेजों लोगोसेहाय 10 जन बर' सेंग्राफोरबो दङमोन बिथांमोनाहाय मा सिकिउरिटि मावोमोन राइट ओमफ्राय बिथांमोनखौ मा खालामखो जायबा हटेल स्टाफ बेलेग जागोन बेलेग जातिफोर जागोन बिथांमोनखौ मा ओंखामावहाय बेलेग बुस्थु मुलि होनानै मा गासैखौबो माने बेमार खालामनानै होजोबबाय आरो गोबाखाव होजोबबाय जानायनि उनावहाय दे हरावहाय माने जानायनि उनावहाय गोबाखाव होजोबबाय बिसोरखौहाय दा बिथाङाहाय थैबाय मा बुंगोन आरोना बैबायदिना माने 1 घन्टा नङा 10 मिनिटफोर थानायनि उनावनो मानसिफोराहाय ओंखाम जाखां लोंखां माने आखाइल'सो सुदोंमोन बेयावनो मा दसे थानानै मा जाखो गोबा खावलाजोबबाय राइट गोबा खावलाजोबबाय बिनियाव मा एक्चुअली बियो जानांगौ जायबा स्टाफनि ओंखाम सङो राइट बिथाङानो जानांगौ नङाबा इखौ जों एसेबां एक्जाक्टलि जों बुंनो हाया मानोना जों नुवाखै दा बिथाङाहाय बैफोरबायदि जानानै मा हस्पिटालाव थानानै मैयाहाय गावनि जिउखौहाय मा खतम खालामनांगौ जाबाय माने मा सेस आरो बे मानसिया बिनिखायनो मा जेसेबांबो मा बाहेरावहाय खामानि मावहैदों आजिखालि मा एसे गिनो गोनां सिचुएशना माने बिराद गाज्रि जाहैबाय माने बेलेग कम्पानियाव खामानि मावहैबाबो जुदि बैफोरबायदि जायोबा मा जागोन हा बेयाव मा ओरैबायदि फैसा नांगौ माने बे मानसिया हामगौमोन किन्तु बेयावहाय मा 9 लाख टाका नांगौ राइट 9 लाख टाका बे बिथां साधारन मानसिया अबेनिफ्राय होनो 9 लाख टाका गाहाम बेथ' एसे एनै एमाउन्ट नङा जों साधारन मानसिफोरनि थाखाय ओरैबायदि माने ओमफ्राय जायबा एम्बुलेन्सआव लांनो नागिरदोंमोन जायबा एम्बुलेन्स बेयावनो मा 1 लाख टाका नांगौनो 1 लाख टाका नांगौ अब्ला साननानै नाय फैसाया बेसे गिदिर बुस्थु ओमफ्राय दा बिथांमोनाव मा जेबोआनो गैया न'आवहाय खामानि मावहैदों माने मा जाय गोरिब मानसि बैसोरसो खामानि मावो नालाय जोंफोरबायदियाहाय नंगौना नङा जोंफोर दा 9 लाख टाका होनोबा जों अबेनिफ्राय होगोन स' बिथाङा मा फैसा गैयिनि थाखाय गावनि जिउखौहाय खतम खालामनानै लानांगौ जाबाय ओमफ्राय जायबा बिदि खालामदों नोंथांमोनाहाय बिनि सोमोन्दै मा सानो बिनिखायनो मा बाहेराव खामानि मावहैग्राफोराहाय एसे मा हसियारै था जानला मानला मा बे मानसिफोरजोंहाय बारा दुश्मन खालामलाबायनो नाङा एसेबां गोजान बेंगालर थांलाय फैलायावनो 2 सानथाम गाहाम नांगौ जायबा थांलाय फैलायनि थाखाय 2 सानथाम गाहाम नांगौ अब्ला मा खाथि नङा बैफोर बुस्थुहाय दा बिथाङा हामगौमोन किन्तु मा बे फैसा गैयिनि थाखायनो बैबायदि जानांगौ जाबाय ओमफ्राय दा बिथांनावहाय जेबो गैयामोननो माने न'आवबो धार सार दंमोननो हाबो एसेबां गैया बिथांनाव मा गथ' सासे दंमोन 6 बोसोरनि गोरलै गथ' 6 बोसोरनि बेयावहाय मा दा खतम जायबा खामायग्रा मेन मानसियानो दा खतम सोर पापिया बुथारलांखो बिखौहाय बेना मा ओरैबायदि माने पाप जागोन बैफोरबायदि मानसिया मा एक्चुअली मानसिनि लिस्टावनो गोलैया नंगौना नङा आदै आरो मादैमोन स' बिनिखायनो मा आं बुङो जायबा बाहेराव जि खामानि मावहैदों नोंथांमोनाहाय एसे हसियारै था जानला मानला मा खालामला बायनो नाङा एसे हसियारै माने मा प्रटेक्ट टाइपआवहाय नोंथांमोनाहाय था जानला मानला खालामला बायनो नाङा सब नैबे बिथांखौ नुनानै आं गोबां दुखु मोनदों हा साला मानसिफ्राबो मा खालामो आरो बिसोरजों मा 10 जन मानसि दंमोन ओमफ्राय खालि बे गोमानायनि नामावहाय खालि नैबे बिथाङाल' फैदों आरो नामावहाय ओमफ्राय दा बिसोरो मा जाखो बिनि जों जेबो आपडेटखौ जों माने मा मोनथ'नाय जायाखै स' आदै आरो मादैमोन बिनिखायनो मा जायबा कम्पानियाव थांदों नैबे भिडिअखौ अननानै प्लिज शेयार खालामनानै जाहाथे नैबे भिडिअखौ नुनानै नोंथांनि मोनसे शेयाराहाय बिसोरनि मा लाइफखौहाय बासायहैनो हागौ बिनिखायनो मा नोंथांमोना गोसो गोथारै नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनाबो मा एसे हसियार एबा एसे एलार्ट जाहोयो बैफोरबायदि नामा होननानै खोथायाहाय बे मा बिथाङा मैया गावनि जिउखौहाय खोमानानै लानांगौ जाहैबाय स' आदै आरो मादैमोनखौ आं गुरैयैनो आं मोनसे रिकुवेस्ट खालामो नैबे आलफ अफ बड'लेण्ड इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोनाहाय गोसो गोथारै साबस्क्राइब खालामै आरो नैबेयाव आङो मा नेपालनि सोमोन्दै आं मोननैसो आं बाथ्रा बुंदों नेपालावहाय मा जादों बेखौहाय गोबां मानसिफ्रा मिन्थियाखै बिनिखायनो मा मिन्थिनो थाखाय आं नैयाव मा भिडिअ बानायनाय जादों नैबे आलफ अफ बड'लेण्ड इउटुब चेनेलावहाय स' नोंथांमोना अननानै नैबे भिडिअखौबो नायहो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होथार जाहाथे नोंनि शेयारनि मोनसेजोंहाय जायबा मानसिनि बिथांनावहाय मा प्रटेक्ट जाहैयो एबा बिथाङा मा बासिनो हायो स' आरो मादैमोन बेनोमोन भिडिअ थेंक इउ सो माच लाभ